तामुलपुरनि टेटेलेगुरि मैमारि गामियाव रावना बोराय रावनिबुरिनि फुजा होदों। रावना बोराय रावनिबुरि एबा हाबा खुस्लि फुजायाव खुलुमनो फैनाय रायजो राजानि होंगो दोंगो। तामुलपुरनि टेटेलेगुरि मैमारि गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो फुजिबोबाय थानाय रावना बोराय रावनिबुरिनि फुजायाव गोबां रायजो राजानि होंगो दोंगोखौ नुनो मोन्दों। गामि ओनसोलाव आबादारिफ्रा आबाद फोथाराव नांगौ रोखोमनि अखा आरो मोजां आबाद फिथाइ मोनफुंनांगौनि थाखाय फोथायलायनायनि गेजेरजों हाबा खुस्लि फुजाखौ होनाय जायो। मख'नो गोनांदि फिसा हिन्जाव गैजायै आरो फिसा हौवा गैजायैफ्रा हाबा खुस्लि फुजाखौ होयोब्ला थांखियाव जाफुंसारो होननानै बयबो फोथायो। ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ जथायै बयखौबो फुजा होनायाव गाजा गोमजायै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मैमारि गामियारि आफादा जे जोङो रावना बुरि बा आबै बोराय आबै बुरैनि थाखाय जोङो फुजा खालामो। बे फुजाया जोंनो मिथिस'आ, आंनिया दा 60 बोसोर जाबाय। इनिसाय आरो आबौनिफ्राय जों मिथिस'आ, जों बेखौ जोङो परम्परा लागासिनो दोङो आरो जोंहा फोथायनाय दोङो बे गामियाव जे जोंनि बे फुजाखौ खालामाब्ला जोंहा खैफोद आफोद फैयो आरो बेखायनो जोंनि बे गामिनि बा जोंनि बाय बाहागि गासैबो जोंनि खाथि खाला थानायफोरा बेयाव बयबो बाहागो लाखायो आरो बेबायदिनो जोंबो बे लेखायनो दिनै जों बे फुजाखौ फालिबोगासिनो दोङो जुरुमै आरो जोङो बेखौ जोंहा गोबां फोथायनाय दोङो। फोथायनाय थानायखायनो जोंहा दिनै आबौनिफ्राय जों लाबोगासिनो दोङो। जोंनो मिथिस'आ बेसेबां बोसोरनिफ्राय फालिदोंमोन। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बे दोङो, जोंनि गामियावल' नङा, गुबुन बर' जेराव बर' माहारि दोङो, बर' जाथिया दोङो, बेयाव बे फुजाखौ फालिनाय जायो। हयथ' रोखोमफोरा बेलेग जानांगौ, आसल माबाफ्रा मोनसेयानो जे जोंहा जोंनि थैस' थांस'नि जोंनि जिरायना थानायाव जानाखि जोङो खैफोद आफोद फैयो, जों जिरायना थानाय रायजो जानाय बेलायाव बेफोरनिफ्राय जोङो राहा मोननो थाखाय बे फुजाखौ जों खालामनाय जायो। गोजोन्थों। खुलुमबाय। जोङो दिनै टेटेलेगुरि मैमारि गामिनि रायजो राजाया दिनै जोङो हाबा खुस्लि होननानै बुङो। बे हाबा खुस्लिखौ जोंनि आबै आबौआ आजै आजौमोना गोदो गोदायनिफ्रायनो बे फुजाखौ खालामबोखादों। बेखायनो जोङो बोसोरफ्रोमबो फुजाखौ होयो। दिनैबो जोङो देग्लाय मैमारि गामिनि रायजो राजाया जों जिहेतु आबै आबौ रावना बोराय रावनिबुरि होननानै फोरबो खुंबोयो। दिनै बे फोरबोखौनो जों खुंबोगासिनो दङ आरो बेखौ जोङो दिनै साननैनि हाबाफारि थांनाय मैयानि मोनाबिलि समाव फेल साजायनानै जोङो फेलखौ बानायनानै लाबाय। हरसेया जोङो आबै आबौनि नामाव मोसानानै दिनै जोङो बेखौ आलायखुंग्रि दैमानि गाथोनाव लांनानै दिनै जों बेखौ फासायहरगोन। बेयाव जोङो आबै आबौनि नामाव दाउ फिसा जरासे होयो आरो जों आलायखुंग्रि दैमानि गाथोनाव लांनाय समाव जों फारौ जरासे आरो दाउ हांसो बिदै जरासे होनानै जों बेखौ फावसायहरो। आबै आबौनि जों फोरबो खुंनायनि थांखियानो जाबाय जोङो आबै आबौनिफ्राय सुख सान्ति मोननो थाखाय सोरहाबा न'खरनि बिसि फिसाय सानैनि गेजेराव गथ' गथाय मोनि बेफोरखौ जोङो आबै आबौखौ जोङो खुलुमनानै बिबोलानो जों मोनो, जोंहा फोथायनाय दङ। आरो बेनिफ्राय सोरनिबा देहा मोदोम जिउ सोलेरनायजों हिन्जावसा गैयिखौ जोङो हिन्जावसा बिबाबो जों मोनो। जोंनि बे आबै आबौनि जों फोरबो खुंनाय समाव गोसो फोथायो जोङो आरो जों मोनबोदों बेबायसा आरो बेलेग जायगानिफ्रायबो फैनानै जोंनियाव रोजा फैनानै बेफोरबायदि बोर बिना लानाया जाफुंदों होननानै जों सानो। बेखायनो दिनै आबै आबौमोनाबो दिनै गामिनिफ्रा खुंनानै गालांनाय बायदि जों खुंबोगासिनो दङ। बोसोरफ्रोमबो बेबायसा खुंनानै जोङो आबै आबौमोननिफ्राय जों फिथाइखौ मोननो हादों। जों दिनै नैथि साननि हाबाफारि लानानै दिनै मैमारि गामिनि रायजो राजायाबो आबै आबौनि फोरबो खुंनाया दिनै जोङो बेखौ फावसायनाय जागोन आरो। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन।
फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।